रावबो लिडारा ओंखाराखै बेफोर खोथाखौ बुंलाबायदों आरो बे सन्दननि खोथाखौथ' बादो बेफोर आंनि खाथियाव दालाबो बेखौ मोनसे सिखौ होदोंमोन आं नोङो दलाव फैफिन नोङो फैफिनोबा बाइ इलेक्सनाव आङो नोंनो टिकेट होनो हागौ बेनि थाखाय आं मानसि फाथायदों बे हाबो गैया नाबो गैया माबा माबिसो बक्स लागासिनो दं बेखौ इउ पि पि एल आ जायगा होलै बे बिदिनो थानांगोन इउ पि पि एल आ बेखौ जायगा होनो इउ पि पि एल आ बेखौ जायगा होनो आगोलाव बियो बि पि एफ आव थानाय समाव बे इउ पि पि एल आरो एबसुनि सायाव मा अयथासार खालामबा बे एबसु आरो इउ पि पि एल आ बेखौ बावो जाम्बा दिनै ओरैनो लानाय बेहाय सेवलांगोन एम एल ए नांगौ होननानै आं माला दरखास्त' होआ एम एल ए एम पि जानो थाखाय आं माला इउ पि पि एल आव जइन जाया दा बाथ्राया बिदिसोना चन्दन ब्रह्म सार नोंथांना बिराद इन्टारेस्टिं आरो बिराद गोदै बै बेरे बिदैनिफ्रायबो दैसिन आरो नोंथांनि बाथ्राया नङा होमब्ला दिनै नोंथाङा उफाय गैयाब्रा चन्दन ब्रह्म सार माने जे बाथ्राफोरखौ दिनै नोंथाङा बुंनाङा दिनै बुंनो गोनां बायध'था जाबाय जिहेथु दिनै नोंथाङा मा खालामजाखो माने बै नोंथांनि गोसोनि साननाय बायदि माने नोंथाङा जे सिमांखौ लानानै इउ पि पि एल दोलोआव माने थांदोंमोन माने बिराद गोदै गिदिर सिमां सुजुनानै आरो नाथाय दिनै फाइनालि नोंथाङा इउ पि पि एल आव थांनायनि फिथाइखौ मोनजाबाय आरो मोनजाखागोन आरो जेबो जाबावाखै बेफोर मोनसे माने एडभार्टाइज माने ट्रेलारसो होनजायो आरो इउ पि पि एल दोलो माने प्रमद बन्दुनि थाखाय आरो दा नोंथाङा बै समाव बिराद गाज्रि बुंबोबाय 17 बोसोर बि पि एफ जों थानानै नङा होमब्ला दा ओमफ्राय बै बाथ्राफोरखौ कि प्रमद बन्दु बिथाङा गोसोआव गैया चन्दन ब्रह्म सार नोंथाङा बै समाव थिर गावनाय बायदि गिलु फालु गावग्लिलाजोब्बाय प्रमद बन्दु बिथांनि बिखायाव ब्रे ब्रेनो दा बै थिरफ्रा गबाय अब्लाबो दाखोन जालाजोब्बाय दा बे दाखोनफोरखौ नुनानै दिनै प्रमद बन्दु बिथाङा माने गोसोखांबाय थायो नोंनि बुंनाय बाथ्राफोरखौ बेनिखायनो माबा मोनसे चान्स होनो सानबाबो नोंथांनो चान्स होआ जिहेथु दिनै दासो बुंलांदों महिलारि सारा माने इउ पि पि एल दोलोआव थानानै बिथाङा सेवसिगोन माने सेवलांसिगोन होननानै आरो थारैनो बे बाथ्राखौ आंबो सापर्ट खालामो महिलारि सारनि बुंनाय बाथ्राफ्राव माने सैथो बिथाङा माने बिराद नंगौ बाथ्राखौसो बुङो ओमफ्राय रायजो राजाफ्रासो फोथाया माने एसे लेक्साराव खम नालाय जोंना सारा बेखायनो माने थगायनो रोङा आरो बेखायनो बिथांनि बुंनायफोरखौ फोथायलाबाया ओमफ्राय लास्ट फाइनालाव मा जायो बिथांनि बुंनायानो सेस जाफिनजोबो अब्लासो रायजो राजाफ्रा गोसोखाङो बै समाव महिलारि सार बुंनाया बिदिनो बुंथारदोंमोनलै दा जामारबाय फाग्ला बिदि सानो आरो रायजोफोर दिनैथ' मा जाबावनो चन्दन ब्रह्म सार नोंथाङा एम सि एल एबो मोनला आरो टिकेटबो होजायाखिसै एम एल ए नि आरो उनाव बि टि सि आवबोथ' जेबो सिट मोननाय नङा बायदि मोनबाय आं आरो होखानायबो नङा नोंथांनो बिनिखायनो जोंना महिलारि सारा नोंथांनो अफार होदोंमोन माने फैफिननानै माने नोंथांनो माबा मोनसे होनोसै होननानै दा नोंथाङा ससियेल मिडियायाव उल्थासो ब्राव बखिलाबायबाय फाग्लासो सैमा सोंनायफोर बायदि बखिलाजोब्बाय नङा होमब्ला बेयाव मालाय आरो नोंथाङा दा चान्स मोनबावो चान्स मोनला माने बारंबार चान्स मोना बेफोरबायदिनो जायो चन्दन ब्रह्म सार बाथ्रायाव दं लोगोफोर नङा होमब्ला माने मा होनो बांद्राय अनब्ला माने फाफ्लियाव बारखोयो होननाय बर'नि बाथ्राफोर दं आरो नङा होमब्ला दा दिनै बिथाङा अनबाबो अनजाया होननायाव थाहैबाय आरो नङा होमब्ला दा दिनै बिथाङा खनथाम मिनिस्टार जालायबाय रायजो राजाफ्राथ' मोजां मिथिखागौ दा बिथाङा मिनिस्टार जालायनानै दिनै फाइनालाव मा जानानै दं प्रमद बन्दु बिथांनि पलिसि एडभाइजार जानानै दं थामजा गिदिर पर्टफलि बे रायजोफोर मिनिस्टारनिफ्राय देरसिनानो जाहैबाय बिथांना पलिसि एडभाइजार प्रमद बर' बिथांनि आरो बिराद इन्टारेस्टिं ना आरो बिथाङा बिनिफ्राय मा फैबावगोन नङा होमब्ला बेखौसो सिन्था खालामनांगोन बिथांना दिनै मिनिस्टारनिफ्राय माने ओरै आपग्रेड जालांनांगौआ बिथांना दिनै गासिबो भाग्य गाज्रिखायनो माने डिग्रेड जालांगासिनो दं
आरो पलिसि एडभाइजारनिफ्राय डिग्रेड जानानै बिथाङा मायाव फैबावगोन बेखौसो सिन्था खालामनांसिगोन रायजोफोर। दा दिनैहाय माने बिराद माने प्रुफखौनो मोनखाबाय आरो दा बिदिनो पलिसि एडभाइजारनिफ्राय ओरै फिसा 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 जानानै लास्ट पर्यन्त जोबैबाय नालाय माने बै सेवनानै हासार जाहैनाय माने महिलारि सारनि बाथ्रायानो जाहैसिगोन आरो माने आपग्रेड जानो रोंला। दा दिनै प्रमद बन्धु बिथांनि जे रोखोम साननाय जे रोखोम मावनाय बेबो सेम कन्डिसनफ्रा नोंसिना माने गासिबो दिनै गोजौजों थांजोबनांगौआ गासिबो दिनै गाहायावसो फैजोबो रायजोफोर बिराद दुखुनांथाव आरो फारसेथिं मिनिनो ना गाबनो नङा होमब्ला। नाथाय दिनैनि समखौ जाय बिथांमोना बुजिदों जाय बर'नि इन्टेलेक्सुवेल बिथांमोना बुजिदों बिसोर खर' गावदों बिखायाव अर जोंदों हारिया बबे लामाजों थांदों आरो प्रमद बन्धु बिथाङा बै हारिखौ मा खालामनो नागिरदों होननानै। दा बिदिनो चन्दन ब्रह्म सार प्रमद बन्धुनि प्लाना जाहैबाय मालायखौ बिफाङाव गाखोहोनानै माने मा होनो गुदियाव दानफायनानै खोख्लैनानै मानसिखौ खोख्लैनानै दाब्ले जाहोनाय बेबस्थाया बेनाव दं। बेनाव माने हारसानि बिराद पलिसि माने गियाना दं आरो नंखायनो गिनांगौ बिराद डेन्जार। दा बिदिनो बिराद दुखुनांथाव लोगोफोर माने फारसेजों सानोबा माने इन्टारेस्टबो फारसेजों सानोबा माने बिराद दुखुनांथाव आरो दिनै बर' हारिया गोजौ लामाजों दावखोगासिनो दंमोन बै समाव। नाथाय दिनै बिटिआर सरकारनि दिनाव बर' हारिनि जेनाखि डेभेलपमेन्ट जेनाखि जानो गोनां डेभेलप बे 5 बोसोराव बेसेबां डेभेलप जानांगौमोन दिनै गासिबो डिग्रेड जादों आरो माने गोजौजों थांनांगौआ दिनै गाहायाव फैदों होननाय बेफोरबायदि अबस्था। दा दिनै साननानै नायदो रायजो राजाफोर चन्दन ब्रह्म बिथांनि खोथाखौनो सानदो काहा मिनिस्टार काहा पलिसि एडभाइजार नंगौना नङा बे सोरगो आरो फातालनि बाथ्रा बियो बेफोरखौ सिन्था खालामनांगौ रायजोफोर। दा दिनैनि दिनाव मोनसे खोथाखौ गोसोआव फैदों लोगोफोर आङो बे भिडिअखौ बै समावबो होखादों चन्दन ब्रह्म बिथांखौ जेब्लानाखि UPPLआव थांदों बै समावनो आङो मोनसे भिडिअ बानायदोंमोन। बांद्राय गोथाव गोथाव नागिरनानै मोजां मोजां फिथाइ सामथाइ नागिरनानै बै बिफांनि दालाय दालाय बास्लायबाय थायोब्ला मालाबा बै दालाय गोरानाव हमलुननानै गोजौनिफ्राय दुल दुफायाव गोग्लैनानै दाब्ले जागोन होननानै आं बै समावनो चन्दन ब्रह्म बिथांखौ बुंखादों। दा दिनै फाइनालि प्रुफ जाफैबाय माने रिजाल्टल' मोनथ'वाखै आरो परिखाया होबाय माने मा जाबाय फाइनालाव मा जागोन माने बेखौ रिजाल्टल' मोनथ'वाखै। अब्लाबो दिनै नुबाय बिथाङा गाव गावनि परिखा होनाया मोजां जागोन ना गाज्रि जागोन एसे बेखौ थाल मोनो नङा होमबा लोगोफोर। दा ओरैबायदि दा बिदिनो मानसिनि गाज्रि समा जुदि फैयोब्ला माने बिराद बिदिनो नाना बाना जायो होननाय बाथ्राखौ मोनथियोना लोगोफोर। जेब्लानाखि जोबनोसै मानसिया समा सफैखाथारबाय अब्ला माने खुनु डाक्टार अजा हम माने मोनसेबो मिलायनाय नङा आरो रायजोफोर माने लाख लाख कौटि कौटि थाखा गारबाबो माने जानाय नङा माने बोथोरानो सफैथारखाबाय बेहा बेखौ फोथांनानै लाखिनो हानाय नङा ओरैबायदि अबस्था रायजोफोर। माने आंनि भिडिअफोरखौ लानानै गोबां माने मा होनो UPPL सापर्टार आरो एबसुनि बिथांमोना गोबां दुखु मोनो। नाथाय जों मानि थाखाय भिडिअ बानायनाय जायो नोंथांमोनाबो एसे फल' खालाम। नैबे दानि जुगा जाहैबाय ससियेल मिडिया जुग। दिनै नोंथांमोना सोर मोजां होनो सोर गाज्रि होनो दिनै नोंथांमोना एसेबाबो फल' खालामनानै मोनो। अब्लाबो दिनै मोनसे खोथाया बेल'नो दुखुनांथाव बाथ्राया अब्लाबो नोंसोर दिनैनि दिनाव मोजां खामानि मावाखैब्लाबो मानो मावदों होनबाय थानांगौ जाखो मानो रायजो राजाफोरखौ थगायबाय थानांगौ जाखो आं दिनै बेखौल' बुंनो सानदों आरो। दिनै नोंथांमोननि डेभेलपखौ सिन्था खालामदो लामा सामा गोदोनि बानायनाय दिनै मोनसेबो दिनै रिपेयारिंबो गैया। गोबां बायदिसिना दफाजों मोनफानाय दंमोन मोनसेबो दाफुंजायाखिसै। जोंनि बर' रायजो राजाफोरखौ गोदोनिफ्राय थगाय थगाय जोबथा बुब्लियावबो नोंथांमोना थगायबावबाय बे 5-6 मास लथारसैयावबो। होमब्लाबो नोंथांमोना थगायनायजोंनो दिनै जोबलांगोन अब्लाबो माने सैथो बाथ्राखौ लाबोनाय नंला होननानै आं सानबाय आरो लोगोफोर। आरो बिनिफ्राय देरसिन दुखुनांथाव जेबो गैया फाइनालाव
लोगोफोर आरो रायजो राजाफोर दिनै गोबां बाथ्रा सावरायबाय आरो बांद्राय गोलाव जुदि सावरायबाय थायोब्ला माने नायग्राफ्रा गाज्रि मोनो नङा होमब्ला दिनै अब्लाबो आङो माने फंनैसोल' सावरायनोसै आरो मोननैसोल' दा बेनो जाहैबाय गोजाननि हाजोखौ बिराद समायना नुहुरो रायजोफोर नङा होमब्ला जेब्लानाखि खाथियाव थांनानै नायो बिनि महरा माबायदि अब्लासो मिन्थियो दा दिनै चन्दन ब्रह्म बिथांखौ नायदो बिथाङा दिनै UPPLखौ बिराद मोजां होननानै साननानै थांबाय नङा होमब्ला दिनै बिथाङा मा अबस्था जाहैखो दा दिनै थांनानै बुजिहैबाय बे UPPL बुस्थुआ मा बुस्थु आयौ बिदिसो नामा होननानै दा बिथाङा गोसोआवल' दंसै माने बुंनो हाला जिहेथु बिथाङा दिनै माने गावनि खैफोदखौ गावनो बुथुमबाय दिनै गोबां बुजिया सोमजिया गोबां माने BPMनि मोजां माने MCLA बिथांमोनहाबो थांलाबायदोंमोन नाथाय दिनै बिथांमोनहा बुजि दिनै रिटार्न जाबोजोब्बाय आरो माखासे कयेकजन दंबावो बिथांमोनहाबो फैफिनजोबसिगोन आरो गोबां लिडारफ्राबो थांदोंमोन बिथांमोनखौबो फैफिनजोबसिगोन होननाय खोनादों नाथाय बेसेबां सैथो माने बेखौ मिथिनो हाथ'वाखै आरो दा समखौ नेनांसिगोन दा बिदिनो साना हौवा माने खामानि मावोबा सौग्रावो होमब्लासो माने बुजियो आरो रायजोफोर दा दिनै थिग बे रोखोमनो दा दिनै आंबो प्रमद बन्दु बिथांनो माखासे चन्दन ब्रह्म बिथांनि बाथ्राफोरखौ बुंनानै आरो चन्दन ब्रह्म बिथांखौ रासिन गाज्रि मोनहोनायनि माखासे खोथाखौ भिडिअ'आव होनो थांगासिनो दं दा बे भिडिअ'खौ मोजाङै नायलांदो रायजो राजाफोर दा बेयावनो दोनथ'बाय थेंक इउ लोगोफोर बेनिखायनो दिनै जोबथानायाव बड'लेण्ड इस्युआ आंनि नङा होननानै प्रमद बर'आ बुंनाया जेबो गिदिर खोथा नङा खारन बियो जिखिनि एबसुआव थानानै रायजो दाबिनायनि स्ल'गान होनानै जिखिनि आन्दलन खालामबोदों बियो रायजो दाबिनायनि जेबो आन्दलन नंखायामोन साधारन भाबै गावखौ बे आन्दलनजों जड़ित खालामनानै गावखौ लिडारशिप नेतृत्व होनाय आगसारि एबा दैदेनगिरिनि गावखौ महर मोनहोनाय बेनोल' उद्देश्यमोन आरो बिनि उद्देश्यआ थाखानाय BTCआव बोरैहाय नेता जानो हायो एबा चिफ जानो हायो बेखौनो बे टारगेट खालामनानै खामानि मावबाय थाखादोंमोन गतिके दिनैनि दिनाव प्रमद बर'आ बे जिखिनि खोथाफोर बुंदों प्रमद बर'खाय बे खोथाखौ बुंनो हायो सोरबा नों आंब्ला मालाबाबो बे खोथाखौ एथ' गोरलैयै बे नाखस खालामनो हायामोन